Bubagrani Prodit Kishore Debor Monno tei TIPRA Motha Bodolini Neta Rokno Hanang Pinang Khwlaimani Bagai tei Bubagrani mungi Facebook account hack khwlaima bagai sinia nugya cyber hacker rokno kebengai koksisa morokha sangrongshalo Agartala SP cyber Cybercrime SP जों लुखा दिनै काजा Facebook दिनै बुबाग्रानि मुंति Facebook जों चालक दंमानि आबो हेगिंखा तै गोबां फटो चित्र रक आरो दालजाखा जों लुखा आबं बाबा बिलाइखे लाचमा सिंसा तै बेले वनामा सिंसा दिनै तिप्रा मथानेंगै जों तिनरो SP मालाइखा चिन दल दङ दिनै फरमा एमएलए चिन दाल देबरमा चिन मिडिया फ्रेंड चिन बुरि बदल जत्तनो जों फायै काजा कमप्लेन लेटार रखा तै बरबाय जों डिटेल कक सलाइखा बर साव जों चेष्टा खालायनाय आबनो जों ट्रेस आउट खायनाय बागै बर चेष्टा खालायनाय आबनि बागै जों कयनाय जे जाते जोंनि मखरस आइकन जों बुबाग्रानि नाव बर बुं गुदनाम खायनाय बागै हामया खायनाय बागै चेष्टा चालक दङ आबो बेलायखे जों सिरियास मांनाय तै जों अबनो मानाय जों थामसा खालायै बेयाव माहाय जे दिनै तिप्रा मथानाव दुरनाम खायनाय बागै दिनै बुबाग्रानाव दुरनाम खायनाय बागै अनेक बर कनस्पिरेसि चालक दङ आबनो जों केयारफुल मांनाय हामबाय मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को जनजातीय गौरव दिवस की हार्दिक शुभकामनाएं। जोहार। नवेम्बर टालनि सालचिबा भगवान बिरसा मुंडानि आसेबा साल भारत हाकतनि जुदा जुदा थाइबे बाक्सा त्रिपुरा हास्तिबो जनजाति गौरव दिवस मुंनि पालायजाखनाय फाइनै नवेम्बर टालनि साल चिबानि सिमि साल चिचिनि जरा आस्तबल पान्थरो हहम ददमखि ओ पान्दा खलायजाखनाय पान्दावो हास्तिनि सिरि सितिनि रिचाबुं गोरोंमै बाक्सा उत्तर सालका हास्तेतै बांलादेशनि रिचाबुं गोरोंरक मानजाखनाय पान्दावो तंनाय सिरि सितिनि थोंमुं रकनो खबै इन्डिजिनास फुड स्टल खुलुमगा जतनो जत लोकरनो भुसकांनि नवेम्बरनि 15 तारिख 16-17 तारिख जोंनि भारत हाकतरनि जोंनि बिरसा मुंडानि जन्मदिन ओ जन्मदिन नाहारै जोंनि भारत हाकतरनो बिनि जन्मदिननि उपलक्षे जों बिनि जन्मदिनावनो जों जनजाति गौरव दिवस नर्थ इस्टनि जत बुकुं बारारक जोंनि चामुं कानमुं तनमुं मोसामुं जतनो श्री सिटिनि जे जोंनि कालचार मनर जों खुंजानाय आबानि बागैनो जत जे हास्तेनि जत लुकरकनो आं कयो जतनो मानजाना नंथों जतनो हायना नंथों आस्था बोला हामबाय खुलुमगा स्वर्णकमल ज्वेलार्सनि धनतेरस धन समृद्धि धनतेरसनि बागै 3 नवेम्बरनि सिमि 14 नवेम्बर जरा तंनाय सेबकाहाम खायकलायमुं तै सकात जत मानै पाइमानि लगिओ तंनाय रांसाकनि पुइसा आबनो कारेबो जत मानै पाइमानि लगिओ सकात बो तंनाय मेगाला किड्रओ 40 ग्रामनि रांसाकनि कानमानै देलिला किड्रओ खे कायथाम रांसाकनि पुइसा हिरानि कानमानैनि बायनाओ 100% खायकलायमुं तै रांसाकनि कानमानैनि बायनाओ खे 25% खायकलायमुं हिरानि कानमानै पाइमानि बाम्पार लाकी ड्रओ खे मालयेशियाओ थांनानि ट्रिप रोजाकनाय गोजाम कानमानैनो सोलाय गोताल हलमार्क गोनां रांसाक बायनानि सेबकाहाम रोजाकनाय धनतेरस धन समृद्धि जतनि नगनो पहर के चंसाय तंथु त्रिपुरानि जत लोकुरंनो न धनतेरस धन समृद्धिनि बागै खा काहाम याफारो स्वर्णकमल ज्वेलार्स निनि सोलाय तेबो खाचु